गोजोन्थों आंनि बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ आं बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै अनसायबोनायनि थाखाय खौथि खौथि गोजोननायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिग्रोनाय थाबाय। आङो दिनै लाबोनो सानदों, नोंथांमोनहा गोबां सुबुंफ्रानो थाम्बनेइलाव बा बेनाराव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। दिनै आं लाबोनो सानदों जे 26टा डिपार्टमेन्टआ दे आसाम रायजोआव थांबाय, डाइरेक्ट जे थांबाय 16टा डिपार्टमेन्ट आरो केबिनेट मिनिस्टार जे जोंनि इउजि ब्रह्म बिथाङा WPT ट्राइबेल वेलफेयारनि गासै 10टा डिपार्टमेन्टआ बिथांनि आखायाव बिथाङा लांफानानै दङ। गासै आसाम रायजोआव जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय थांफिननायखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोर बिथांमोना दिनैहाय बिटिआरआव बे गासै डिपार्टमेन्टफोरखौ लानानै खुङोब्ला ना पार्सेन्टेजआ खम जागौमोन, ना बिथांमोना दिनै खुंनो रोङा ना सालायनो रोङा, बे मोननै कुइसना फैदों रायजो राजाफोर। जोंथ' नुनो मोनगोन बिथांमोनाथ' गोबां गेदेर गेदेर बाथ्रा बुङो हिसाबै बिथांमोना खुंनो रोङो। जास्ट आंनि साननाय बायदिब्ला रायजो राजाफोर आरो बिथांमोना दिनैहाय खालायनो रोङाब्ला बिथांमोना गावसिनि मानसिखौ नागारनानै गुबुन मानसिनो दायथ' होथों, बे बाथ्रा फैयो। ना बिथांमोना गासै जोंनि बिटिआर ओनसोलाव बे पस्टफोरखौ दोनोमोनब्ला, 26टा डिपार्टमेन्टखौ दोनोमोनब्ला बिथांमोना सिपिआव हाबनाया बा बिथांमोननि जलंगायाव हाबनाया बिथांमोननि बेंक एकाउन्टनि माखासे डिप'जिटफ्रा खम जागौमोन नामा, बे मोनसे सोंलु फैदों रायजो राजाफोर। नोंथांमोना कमेन्ट खालामहर। आंनि बायदिब्ला बिथांमोना गोबांसिन पार्सेन्ट मोननो लुबैनानै स्टेटआवहाय लानानै थांदों ना गोबां मानसिफोरा दिनै बेबायदि खबर सबर लायनो थाखाय गुवाहाटी सिटी जोंनि आसामनि जे सिटीखौ नायथों बेबायदि थांखिजों बिथांमोनहा दिनै गुवाहाटीयाव बे 16 प्लास 10टा बे 26टा डिपार्टमेन्टखौ लांफिनदों, बेखौ जोङो नुनो मोनो। दिनै बे सोंथिया आं मानि थाखाय सोंनो गोनां जादों रायजो राजाफोर, जोंनि बिटिआरनि ओनसोलाव थानाय बर' फरायसा बा ट्राइबेल सुबुंफ्रा दिनैहाय भेटेनारि डिपार्टमेन्टआवहाय फिल्ड एसिस्टेन्टनि 78टा पस्ट ओंखारदों। दिनै बेखौहाय आसाम रायजोआसो सार्कुलेसन होगोन, बेखौहाय दिनै बिटिआरआसो गासै आखायाव लानानै बेखौ खुंनो गोनां आरो एपइन्टमेन्टआ बिटिआर सरकारनि आखायावसो थानो गोनां जादोंमोन, नाथाय दिनै बियो आसामनि आखायावसो थांनो गोनां जाबाय। जोङो दिनै बिटिआर ओनसोलाव थायोमोनब्ला बर'आ गासै बे 78टा पस्टआवहाय खमसे खमब्लाबो जोङो 60टा पस्टखौ मोनगौमोन, 17टा 18टा पस्टआल' गुबुन हारिनि जागौमोन। दिनैहाय जोङो दिनैहाय 10-12टासोल' दिनैहाय जोंनि बर' मानसिया पस्ट मोनगोन। जोङो दिनै पस्ट क्रिएट खालामनांगौना जोंनि पस्टफोरखौ जोङो फाननानै जानांगौ, बेबायदि बाथ्रानि थाखाय बे कुइसना फैदों। प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म मोनहा बांसिन पार्सेन्ट मोननाय लामाखौ जोंसो नुहुरो। जोङो सोंथि सोंनांगौ जायो। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। आंनि बे बिथांमोननि सायावहाय सोंथि खालामनाया थार ना थार नङा, दिनैहाय बेबायदिखौसो जोङो नुदों। दिनै WPTनि डिपार्टमेन्टआ इउजि ब्रह्मनि आखायाव दङ गासै ट्राइबेल वेलफेयारनि गासै खामानिया। दिनै बिथांमोनहा बे जोंनि बिटिआरआवनो लानानै BTCआवनो लानानै बेखौ मावनो हायोमोन, मानो स्टेटआव लांखो? दिनै स्टेटआव लांनाय लोगो लोगोनो गाबोन जुदि इउजि ब्रह्मआ केबिनेट मिनिस्टार जायाब्ला बा UPPनिफ्राय केबिनेट मिनिस्टार जायाब्ला गुबुन हारिया बेखौ मावनो मोनगोन ना मोना? सोंहर। नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बे अट'मेटिक बे डिपार्टमेन्टआबो आसाम रायजोआव थांफिनबाय, जोंनि WPTनि बा ट्राइबेल वेलफेयारनि गासै डिपार्टमेन्टआबो। आरो मोनसेया जाहैबाय गासै जे 16टा डिपार्टमेन्टखौ जोङो नुहुरो। आरो दा जोङो भेटेनारि डिपार्टमेन्ट जे 78टा पस्टआवहाय जोंनि बर' फरायसाफ्रा खमसे खम 50टासो मोननांगौमोन, दा 10टासोल' मोनसिगोनखौ जोङो नुहुरो। रायजो राजाफोर बेखौहाय दिनै दिपेन बर' बिथांमोना दिनै हस्रिखावनांगौ आरो गोबां बिदिनो पस्ट क्रिएट खालामनांगौ। बेखौहाय आं उननि भिडिअआवहाय लाबोनाय जागोन। बहा जोङो पस्ट क्रिएट खालामनानै जोंनि बर'नि माखासे जोंनि BTCआव थानाय जोहोलावफोरखौ, इडुकेटेड मानसिफोरखौ एंगेजआव लाबोनो हागोन। बेनि जाहोननि थाखायनो आङो थाम्बनेइलाव लाबोनो गोनां जादों। रायजो राजाफोर दिनैहाय प्रमद बर'हा पार्सेन्टेजआ बेसेबां दङ, ना पार्सेन्टेज गैया ना मावनो रोङा, बे मोननैनि गेजेरावहाय सोंलु फैदों रायजो राजाफोर। दिनैहाय
बिक्रम दैमारी बिथाङाबो मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा बे बिथांनि बाथ्राखौबो नोंथांमोनहा एसे खोनासंदो आरो स्टाडि खालामदो। थांनाय 27 आरो 2000 मायथाइयावहाय जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टआ फिल्ड एसेसनि थाखाय मोनसे एडभार्टाइज होदों सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ BTC सिङाव। दा मोनसे बिराद गिदिर जोंनि बड' इउथनि थाखाय धाक्का होनाय मोनसे खोथाखौ लिरदों। नोंथांमोना दिनै वेलकाम खालामदों, गोजोननाय मोनदों। नोंथांमोना दिनै इन्टारभिउआव जों जिरायनो मोनसिगोन होननानै नोंथांमोना दिनै साननानै दङ, बे मोजां खोथा। नाथाय जोंहा मा गोरोन्थि जाखो जे जोङो 100आव 6 सिडिउल दिनै जोंनि BTC आव जों 100आव 80% जोङो जोंनि रिजार्भेसन जोंनि बर' मानसिया मोननाया जोंहा मा गोरोन्थि जाखो? जाय 80% मोननाय जिथु रिजार्भेसनखौ दिनै आसामनि रिजार्भेसन बायदिसो जोंनि बाहायनो नागिरदों। बेबो जोंनि BTCनि 3rd ग्रेड पस्टआवहाय। जों अब्ला दिनै 78 पस्टआव जों 10% जों रिजार्भेसन मोनोबा जों मात्र 9 जनल' जों दिनै मोननो हायो। अब्ला जोंनि BTCनि जिथु 6 सिडिउलनि रिजार्भेसन बेयाव जोङो 78 पस्टआव जोंनि खमसे खम जों 50 पस्ट जोंनि बर' मानसिया मोनगोन। बेयाव जोंहा मा भुल जाखो? दिनै सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ मा फर्मुलाजों मबे पलिसिजों दिनै जोंखौ बेयाव मेनेजमेन्ट खालामनो नागिरदों? जोंनि बर' इउथफोरा गोसोखां, दिनै जोङो 78आव 50 मोननायासो जोंनि मानसिया बेयावसो नोंसोर खुसि जागोन ना आसामा माइनर बायदि दिनै 6-7 जनल' मोननायाव दिनै नोंथांमोना खुसि जागोन? दिनै जोंनि बर' इउथफोरा हागोन ना आसामनि मानसिजों गुबुन जाथिजों जोंनि मेलेमा कम्पेयार खालामनो हागोन ना? दिनै जोंनि बर' जाथिया दिनै कन्टेस्ट खालामनो हाया, गोग्लैसोनाय जाति होननानै दिनै 6 सिडिउलाव दिनै बे रिजार्भेसनखौ जोंनो होदोंमोन। दिनै मा फर्मुला बाहायदों दिनै BTC सरकारा? दिनै मानगोनां राकेश ब्रह्म सार, नोंथाङा दिनै मा फर्मुलाजों मा पलिसिजों दिनै बे माबाखौहाय लिक खालामनो नागिरदों? अननानै नोंथाङा दिनै गोसो होदो। दिनै आङो जोंनि मानगोनां राकेश ब्रह्म सार बिथांखौ आं खावलायहरदों, नोंथांमोना एसे साननानै नाय जोंनि बड' इउथ जायफ्रा दिनै रिजार्भेसनखौ दिनै खोमानो थांगासिनो दं। हानाय नङा, कन्टेस्ट खालामनो हानाय नङा। हायोबा गिदिर खोथा, मोजां, दिनै जों बाख्नायहरगोन। नाथाय जों रिजार्भेसन थाखानायखौ दिनै मा कारनाव, मा जाहोनाव दिनै आसामा गावनि पलिसि बायदिसो दिनै मानो लादों? मा जागोन? दिनै बबे फर्मुलाजों दिनै बेखौ मेनेज खालामनो नागिरदों? बिनि चेयारमेना दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि। सोरनि गाइडआव, सोरनि माबायावहाय इन्सट्राक्सनाव बे जादों बेखौ दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ दिनै हमनांगौ, केन्सेल खालामनांगौ। बेखौ दिनै जोंनि माबायाहाय गोरों गिदिरफोरा दिनै एबसुखौ आं दिनै खावलायनो सानो, नोंथांमोना जुदि स्टुडेन्टफोरखौ अननाय दङब्ला अननानै बेखौ नोंथांमोना दायित्व लादो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बेसेबां दिनै जोंनि इन्टेलेक्सुवेलफोर दङ, जायफ्रा दिनै संगठनफोर दङ, अननानै रिक्स लादो। नङाबा जोंनि बर' इउथ्सफोरा जेसेबांनो दिनै बे इन्टारभिउआव जगोन जोङो दिनै 10%ल' जों मोनगोन। खारन बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो आसामनि रिजार्भेसन रस्टार बायदिसो जों थांगोन होननानै। जोंनि BTCनि खामानियाव दिनै आसामा मानो बिदि आखाइ होदों? अननानै खुलुमहरदों। दिनै बेखौ डिसिसनाव फैनांगौ आरो बियो जोंनि जिथु 6 सिडिउलनि जिथु पावार बेखौहाय बे सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बाहायनांगौ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनानै फोजोबो।